लोगोफोर पलिटिक्स बिटिआर नि पलिटिक्स बर' राजखान्थि बिटिसि नि पलिटिक्स आरो बे पलिटिक्सआव ओरैबायदि मोनसे कन्फिडेन्स जों नुनो मोनदों हाग्रामा महिलारिसानि ओभार कन्फिडेन्स जों मोनसे नुनो मोनदों बिथाङा गावसोरनि पोलिं एजेन्टफोरनिफ्राय डाटा कालेक्शन खालामनानै 6% माइनास खालामनानैबो बिथाङा 2000 डिफरेन्सनि भटआव सिडली समस्तियाव जी उफ्रा इलेक्शन जादोंमोन ना बेवहाय देरहाथारगोन गावसोरनि केन्डिडेटआ सुद्धव बसुमतारी बिथाङा स' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ ओभार कन्फिडेन्सै बुंदों बिपिएफआ सिडली समस्तियाव देरहागोन स' बिथाङा जाय कन्फिडेन्सजों बाथ्राखौ बुंदों बेनिफ्रायथ' आं बेखौनो नांदों इउपिपिएलआ सिडलीनिफ्राय आउट बेबायदि जागोन खोमा बेखौ समाय खिन्थागोन जोबोर थाबैनो बारा दिन गैया नङा होमबा सानसे साननैनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोनगोन बेनि रिजाल्टआ मा जानो थांगासिनो दङ स' बिदिब्ला फ्रेन्ड्स हाग्रामा महिलारिसारा मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंगोन जानो हागौ नोंथांमोना खोनासंजोबखाबाय थेवब्लाबो बिथाङा जायफोरबायदि मेथामेटिक्स खालामनानै बिथाङा बाथ्राखौ बुंदोंना बेनिफ्रायथ' ओरैबायदि नांदों थारैनो सिडली समस्तियाव मानसिफोरा मा इउपिपिएलखौ गाज्रि मोनजोब्बाय नामा हाग्रामा महिलारिसारा जाय डाटानि बाथ्रा बुंदों बेवहाय बिथाङा जेसेबांखिनि होदों पोलिं एजेन्टफोरा इलेक्शन डिउटियाव थानाय पोलिं एजेन्टफोरा जाय हिसाब होदों बिथांनो बै हिसाबनिफ्रायबो बिथाङा 6% माइनास खालामबावदों आरो माइनास खालामनायनि उनावबो बिथांमोना देरहानायनि चान्सआनो दङ खौरांगिरिफोरा जेब्ला सोंबाय बेसेबां डिफारेन्सआव देरहागोन अब्ला बिथाङा बुंदों बांद्राय नङा 2000 डिफरेन्स नाथाय बिनि सिगांथ' इलेक्शननि समाव जायफोर बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन जों एसेबां पार्सेन्ट भट मोनगोन नाथाय बिनिफ्राय खमाय फैनानै बहुत खम जाबाय डिफरेन्सआ नाथाय बे 2000 डिफरेन्सआ एसे साननो गोनां जादों हाग्रामा महिलारिसारा एसेबां खम डिफरेन्सनि बाथ्रा मानो बुंखो आरो एसेबां एकुरेट बिथाङा बोरै बुंखो बे माने बहुत आसरित लासै लासै इउपिपिएलखौ सिडली समस्तिनि मानसिफोरा गाज्रि मोनबाय नामा बिदिब्ला स' बिथांनि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनासंनानै बेखौनो नांगोन थारैनो इउपिपिएलखौ सिडलीयाव मानसिफोरा मोजां मोनला खोमा स' 2000 बेयो माबायदि हिसाब खालामना बिथाङा दिहुनदों बिथाङासो मिथिसिगौ जियानो जाया माने बिथांनि जि कन्फिडेन्स बेखौ नुनानै बिपिएफखौ जों देरहागोन होननानै साननानै लानो हायो नाथाय बे फिथाइया उल्थाबो जानो हागौ जोबोर बाङाय नालाय स' एसेबां बाङाय मार्जिननि डिफारेन्सनि बाथ्रा बुंदों बिथाङा बबेखानि 2000 होनखोना 20000 होनदो आं बांद्राय मोजांबो खोनायाखै आं 2000 बायदि खोनादो रंबो जानो हागौ आंनिया गोरोन्थिबो जानो हागौ आं मोजां खोनासंफ्लाङासै स' जियानो जाया मानो नाथाय बिथांनि जि कन्फिडेन्स बे देरहागोन आरो 2025 मायथाइनि थाखायबो स्ट्रेटेजि बानायगासिनो थादों बिपिएफआ स' 2025 मायथाइयावबो आरामसे देरहागोन बेखौनो बुंदों सिगांनिख्रुइबो बांसिन मोजां पारफरमेन्स खालामगोन बेबायदि बुंदों स' बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथांमोना खोनासंनानै लादो बिथाङा मा बुंदों आरो बिथांनि कन्फिडेन्सखौ खोनानानै नोंथांमोना मा सानो मा इउपिपिएलआ बेवहाय डेस्ट्रय जानो थांगासिनो दङ सिडली समस्तियाव मा लासै लासै इउपिपिएलनि हेंथायै मानसिफोरनि साननाया थांबाय दं नामा बिदिब्ला थारैनो बेनि रिजाल्टआ खिन्थागोन बे रिजाल्टआव जुदि इउपिपिएलआ जुदि क्रस जायो बिपिएफआ जुदि ओरै जायो अब्ला नोंथांमोना ओरैबायदि सानना ला माने बै पार्टिनि सुबुंफोरा ओरैबायदि सानना ला इउपिपिएलनि माबा मोनसे नङा माबा मोनसे खामानिखौ मानसिफोरा गाज्रि मोनदों बा ओरैबो जानो हागौ इउपिपिएलनि खायसे खामानिखौ मानसिफोरा बुजिस्लाबाखै आरो बिपिएफनि बै जि गुथाल बै जि माने फेक जि गुथाल बे गुथालाव मानसिफोरनि गोसोआ दावथ्रोदलांजोब्बाय नामा जाबायदि मोनसे समाव जादोंमोन जेब्ला दिल्लीयाव सेन्ट्रेल सरकाराव बिजेपि फैदोंमोन अटल बिहारी बाजपेयी बिनि फैनाय समाव कंग्रेसखौ गाज्रि मोननानै मानसिफोरा बिजेपिखौ देरहादोंमोन नाथाय ओरैबायदि मोनसे धुमहा क्रिएट खालामबाय कंग्रेसआ बै धुमहायाव ओरैबायदि मोनसे सृष्टि जादोंमोन कंग्रेसआनो बेस्ट सरकारमोन जोंनिया भुल जाबाय बिजेपिखौ लाबोनानै बिनि उनाव 10 बोसोर कंग्रेसखौ लाबोफिनबाय आरो बै 10 बोसोराव ओरैबायदि भुगिदोंना मानसिफोरा बिनि उनाव फिन बिजेपिखौ लाबोफिनबाय आरो बिजेपिखौ खननै खनथाम लाबोबाय नाथाय बै थामथि बाराव लासै लासै बिजेपिनि हेंथायै गाज्रि मोननायाबो एसे सृष्टि जाफिनदों नाथाय थांनाय जि 10 बोसोरनि सासन जानो हागौ बेवहाय मानसिफोरा एसे मोजां नांदोंमोन नाथाय बबे सरकारा पारफेक्ट मोनबो सरकारा पारफेक्ट नङा लोगोफोर सबबो गोरोन्थि मावो बबेबा मोनसे मोजांबा बबेबा मोनसे माने मानसिफोरनि थाखाय सहायथावै जायो बेबायदि गोबां रोखोमनि मोजांबो दङ बहुत गाज्रिबो दं नाथाय कंग्रेसनि दिनाव बेबायदि मोजां गाज्रिखौ मानसिफोरा साननो हायाखैमोन मात्र मोनसेल' बाथ्रा बुङोमोन बै समाव जे
सरकारनि खामानि सरकारनि बुस्थु सरकारा जि गोसो बेखौनो मावनो हायो बेबायदि माने थौले गोसोनि साननाया सोलिबाय थादोंमोन नाथाय जेब्ला बिजेपि फैयो मानसिफोरा पलिटिकेलि माने एसे एक्टिभेट जानाय बायदि जादों आरो जे पलिटिक्सआ मा बुस्थु बेखौ सालिजारि नायो सरकारा माय मोजां माय गाज्रि खारन खायसे सरकार फैबा मा जायो बाथ्रा बुंनायनि राइट्सआ बांसिन जायो नाथाय मोनसे समाव मानसिफोरा गावनि गोसोनि साननायखौ बुंनो हानाय पावार गैयामोन बबेखानि इउपिपिएल सरकारनि मोनसे प्लास पइन्टआ बेनो बिथांमोनहा मा खालामदों मानसिफोरखौ बाथ्रा बुंनो हानायनि गोहो होदों माने बयबो मानसियाबो बयबो लिडारखौबो रायबावनो हायो नाथाय हाग्रामानि दिनाव बे नङामोन बे मोनसेल'सो आरो डिफारेन्सआ बाखि खामानि मावनाय मावैखौ मा बुंनो गासैबो बेनो सेम बेनिखायनो मानसिफोरा मा जायो हाग्रामानि फारसे थांफिना जेबो आसरित बाथ्रा नङा बे बाथ्राखौ इउपिपिएलआ बुजिनाया मोजां नङाबा इउपिपिएलआ जेननो बारा गिदिर बाथ्रा नङा बिदिब्ला बुजिबाय आंनि रिएक्सनखौ नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स लिरदो आरो नोंथांमोना हाग्रामा महिलार साननि भिडिअखौ नायनो दाबाव आरो नोंथांमोनखौ आं बार बार बुंगोन नोंथांमोना जुदि माबाफोर बायनो गोसोबा इउटुब चेनेलनि स्ट'राव थां आंनि इउटुब चेनेलनि स्ट'राव थां आरो बहाबा आङो मा प्रडाक्ट टेगबो होदों बै प्रडाक्ट टेगाव थुनानैबो नोंथांमोना बायनो हागोन आरो स्ट'राव थांनानै बायबानो जाबाय कालेक्शन स्ट'रनिफ्राय थेंक इउ আমাৰ আগন্তুক যিটো 23 তাৰিখত যিটো ভোট গণনা হ'ব কাউন্টিং হ'ব সেইটো বিষয় লৈ আমি আলোচনা কৰিছোঁ সিডলি সমষ্টিত আমাৰ পিপিএফ দল হিচাপে জিকিব পৰা চান্স আছে না নাই সেইটো গোটেই ৰিপৰ্টটো ল'লোঁ মই আমাৰ পলিং এজেণ্টসকলে যিখিনি ৰিপৰ্ট দিছে মানে আমি জিকাটো কাটাং খুব ভাল আৰু যিখিনি ক'লে ইহঁতে মোক যিখিনি ৰিপৰ্ট দিলে টোটেল কৰি পেলাই মই ইয়াত পৰা 6% মাইনাছ কৰিছোঁ তথাপিও আমাৰ দলে জিকি আছে তাৰমানে ইহঁতে আমি 100টা পাম বুলি ইহঁতে ৰিপৰ্ট দিছে এই 100টাৰ ভিতৰত মই 6% কমালোঁ তথাপিও টোটেলত যদি কংগ্ৰেছে কিমান পায় ইউপিপিএল কিমান পায় বা বিপিএফে কিমান পায় টোটেল ভোট ফলটো চাই পেলাই আমি বিৰাট আৰামত জিকিছোঁ বিৰাট ভাল মই নকম কিন্তু ভাল মুঠতে আমাৰ কিবাটো খুব ভাল মুঠতে জিকিম আমি সিডলি সমষ্টিৰ ফলাফলে আপোনাৰ 2025ৰ ফলাফলত কিমান প্ৰভাৱ পৰিব নাই সিডলি সমষ্টিৰ যেটো ৰিজাল্ট সেইটো লৈ পেলাই 25ৰ কিবা এফেক্ট হ'ব সেইটো নহয় 25ৰ কাৰণে আমাৰ বিপিএফে এক্সট্ৰাকে আমি ষ্ট্ৰেটেজি বনাই আছো 25ত আমাৰটো আৰু বেছি ভাল হ'ব আগত 2020ত যেটো হৈছে ইয়াতকে বেছি ভাল হোৱাৰ কিবাটো আমাৰ দলৰ স্থিতিটো আছে মুঠতে আমি দেখিবলৈ পাইছে ধৰক আমি চৰকাৰ বনালে হ'ল বিপিএফে চৰকাৰ বনাবৰ কাৰণে আমাৰ ৰাইজে আমাৰ লগত আহিছে সহযোগ কৰি আছে বিৰাট ভাল মুঠতে সিডলি সমষ্টিত এনডিএৰ হৈ বহুত ডাঙৰ ডাঙৰ নেতা মন্ত্ৰী প্ৰচাৰ কৰিও মানে হাগ্ৰামাৰ ওচৰত হাৰ মানিব নেকি নাই ইহঁতেতো এলায়েন্স না বিজেপি আছে এজিপি আছে ইউপিপিএল আছে তিনিটা দল মিলাই পেলাই ইহঁতে ইলেকশ্যন খেলিছে বিপিএফ হ'ল অকলে হ'লেও সিডলি সমষ্টিৰ কথা নহয় গোটেই বিটিচি বাকী ৰাইজে বিপিএফৰ লগত বেছি আছে আৰু সিডলিতো মই কৈছোঁ আমি কিমান পাইছে পোৱা নাই মই ইয়াৰ হিচাপটো মই নিদিওঁ মুঠতে আমাৰ পলিং এজেণ্টসকলে যিখিনি ৰিপৰ্ট দিছে এই ৰিপৰ্টত টোটেলৰ পৰা মই 6% লেছ কৰিছে তথাপিও আমাৰ টোটেল কিবাটো জিকাৰ অংকটো এতিয়াও ভাল আছে কিমান হাজাৰ ভোটৰ ব্যৱধানত জিকিব আমি ডিফাৰেন্সটো আমাৰ এনেকুৱাই 3000 মান থাকিব বেছি নহয় 3000 মান থাকিব দেই